नंगौ दिनै बिटिआर एकर्ड डे 27 जानुवारि जों नुदों बिटिआर एकर्ड डेखौ दिनै फालिदों मटर साइकेल पिस रिलि खालामदों नाथाय दिनै आं बुंगोन बिटिआर एकर्डनि दफा बे 5 बोसोराव मोनबाबो जाफुङाखैसै मोनबा जाफुंनायखौ नांलाया रायजोआ दिनै मोननै बिटिआर एकर्डनि दफाया जाफुंब्लाबो खुसि जागौमोन मोनसेया जाहैबाय बे एकर्डनि गेजेरजों रन्जन दैमारि बिथाङा गनांगौमोन बे एकर्डनि गेजेरजों सानजा सिमाया बारायनांगौमोन आरो माथो दंबावो मा दं बिटिआर एकर्डआवलाय दिनै नोङो बिटिआर एकर्डखौ मा होननानै बुंगोन बे एकर्डनि गेजेरजों एक्स एनडेबिफ्रा दिनै जोबथेसालिनिफ्राय उदां जायाखै बे एकर्डखौ नों मा होननानै बुंगोन बे एकर्डनि गेजेरजों सानजा सिमाया बारायाखै बे एकर्डखौ नों मा होननानै बुंगोन बे एकर्डनि गेजेरजों दिनै स्कुल कलेज गंसेबो दिनै सरकारि जायाखै बे एकर्डखौ नों मा होननानै बुंगोन बे एकर्डनि गेजेरजों दिनै सेंग्रा सिख्लाखौ पारा मिलिटारि आर्मि पुलिसाव साख्रि होगोन होनदोंमोन हायाखै बे एकर्डखौ नों मा होननानै बुंगोन बे एकर्डनि गेजेरजों 1500 करोड़ डेभेलपनि मुङै फैसा फैनो गोनांमोन फैयाखैसै बे एकर्डखौ नों मा होननानै बुंगोन दिनै नोंथ' मन्त्रि जाबाय एमएलए जाबाय एमपि जाबाय चिफ जाबाय मिनिस्टार जाबाय सीएम जाबाय अब्लाबो मोनसेबो दा मुंख'नाय दफाफोरखौ मावफुंनो हायाखैसैब्ला दिनै नोंसोरखौ मा एकर्ड नोंथांमोना दिनै बेखौ मा एकर्ड होननानै बुंगोन बेनिखायनो दिनै आं बुंदों बे एकर्डआ जाफुङोब्ला बयबो मोजांसो मोनगौमोन मोजां दफाफोरा जानोबा मोजां मोनगौमोन दिनै जिहेतु जायाखै बेनिखायनो फेलार जाबाय दुखु मोनदों रायजोआ दिनै दुखु दङ जेबोआनो जिहेतु जायाखै बेनिखायनो बे एकर्डखौ दिनै गोजोन खुसियै मानिनायनि जेबो ओंथियानो गैया बुंनांगौ रायजोखौ दिनै सोरबाया बर'आव आलादा खोथा एसामिसाव निउसाव आलादा खोथा बुङो आरो एसामिसाव आलादा खोथा बुङो दिनै हमनोनो हाया बर'आव आलादा बुङो एसामिसाव आलादा बुङो रायजोआ बेफोरखौ हमनो हायैनि जेबो फाराग गैया मिथियो रायजोआ दिनै मा जाना दं बेनिखायनो बिटिआर एकर्ड दिनै फालिदों थाव सावगारदों थाखा खरसा खालामदों थाखाफोरखौ फौसाफोरखौ बानायगोन फैसाया बनगोन आरो बेनि उनाव मा दं बेनोसै थेंक इउ